Good morning. Này दिनै फुङावनो आङो हासबेन्डनो माबानानै साहा लोंहोहैनो ब्रास टास खालामनानै साहा लोंहोहैबाय बिनिफ्राय मा मुलि जाहोनांगौ बेखौ जाहोबोनानै बिनिफ्राय आं खाथियावनो मोनसे हाथाय जायो आरो ओमफ्राय दाम खमावनो मोनो आरो माबा मैगंफ्रा ओमफ्राय बिराद फ्रेश गोजा बिनिफ्राय आङो जों जाय रुमाव जेराव माने भारा लानानै थादोंना बेहाय माने नै नाहर बिदि कुकार ओमफ्राय नै बेबायदि गेस सिलिन्डार फिसा बिनिफ्राय गासिबो संनानै जानायनि बेबस्थाखौ होजोबो नाथाय सानसेयाव 50 थाखा लायो आरो बिनि थाखाय बिनिफ्राय आङो दा फैनानै मेडिकेल खाथियावनो हाथाय दं माने जों थानाय खाथियावनो आरो हाथाया ओमफ्राय माबा मैगंफोरनि दामा बिराद खमथार आरो जा फ्रेश मैगं मोनो बिनिफ्राय आं हाथाय खालामनानै लाबोनानै नै दा आङो संनानै लांनोसैलाय ओमफ्राय जाहोहैनानै माबानोसै जाहोनानै फैनानै दुगैफैनोसै जि जोम सुनोसै ओमफ्राय माने आंजों थाफानाय फंबाया थानो हायै माने गोबावबो जाफैबाय नालाय न'आव बिराद खामानि दं होननानै थांजोब्बाय बे दा आं हारसिं जानानै दंथ'यो ओमफ्राय दा साननैसो उनाव फिसालाया फैगोन आरो बेनिफ्राय नै लोगोफोर नायदो आं मा ओंख्रि संनो नागिरदों नै लोगोफोर बे जाबाय फालें बिराद फ्रेश ओमफ्राय माबा 20 थाखा केजि आरो बेनिफ्राय आं बेखौ 10 थाखानि आधा केजि लाबोदों सुनानै हरो बेनिफ्राय नैबेखौ मिथिगौना नोंथांमोनहा नै बेखौ जोंनिया मा होनो बेखौ जोंना गांगाथफा होनो ना जोंनि रावआव गांगाथफा होनो दै बेखौ बेनिफ्राय सोर मा बुङो आं मिथिला बर'फ्राबो बेलेग बुंग्रा थायो नालाय बेनिफ्राय बेखौ जिरबा दिनै बेहाय जोंनि बारिफ्रावदि रज'लाबायोना लोगोफोर बेखौ माने बिराद फानो बेहाय ओमफ्राय आङो माबाखौ बे फिथाइखौ जासोगारनांगौ होननायखाय बायना लाबोदों माने सरासति फुजायाव बिसिना होयोनो आरो ओमफ्राय आं इउटुबफ्राव मोनबाय थायो नालाय बे फिथाइखौ बिराद जासोगारनांगौ होननानै ओमफ्राय गोखैबो गोदैबो ओमफ्राय गोखाबो ओमफ्राय जोंनाथ' बारिफ्राव रज'नाया माबाना लोगोफोर नाय एसे देरसिनबो बिनिफ्राय माबाबो बियो मा होनो हासार होनानै मुलि होनानैसो फेदेरनाय ना जोलैयानो बेनोखा मिन्थिया आरो ओमफ्राय दा आं बेखौ बायनानै लाबोदों जानायबायबो गोदै गोखै ओमफ्राय गोखा दं ओमफ्राय जोंनि बारिफ्राव रज'नायाथ' एसे गिदिर जायाना लोगोफोर नै फान्थावबो सावबावबाय आंना गेसावनो बाथोन बानायनानै लांसै बेमारिया दिनै जाब्रेलांसिगोन खोमाहाय नै बेबायदि फिसा सिलिन्डार मोनो लोगोफोर नै बेबायदि बिनिफ्राय नैबे बासनफ्रा बिसोर गासिबो होजोबनाय थोजासे मोनाखै आं मोनो गोबां मानसि थायो नालाय बेवहाय बयनोबो राननानै होजोबनाय थेवबाबो थोदों जों थोरसिल' बायदेरबाय आङो बेखौ बाथोन बानायनानै लांनोसै आं जों फैनाय मेडिकेला माबा आरो नामा अनुप इन्स्टिटिउट अफ अट'ना माबा मोनसे लिरदों आरेन्जिं आरो डक्टरनि नामा बेनिफ्राय बेवहाय ट्रिटमेन्टफोर सोरबाफोर जुदि लाफैबायोब्ला आरोखि स्टेसन खाथियावनो बेनिफ्राय थानाय जानाय खाथियावनो मेरला हटेलबो दं हटेलावबो थानो हायो बेनिफ्राय बिदिनो जों बायदि संनानैबो जानो हायो बेनिफ्राय सोरबाफोर जुदि फैफेरथारै मालाबाफोर बिपद समाव फैनो गोनां जायोब्ला आरोखि बेवहायनो फैनो लुबैयोब्ला माने आं बेनि गासैबो आइडियाफोरखौ आं नोंथांमोननो एसे खिन्थाहरगोन आरोखि माने फैनायाथ' फैबाय अनुप नार्सिं हम होननानै बुंब्लानो स्टेसनाव बुंबानो लाबोखायो गिनांगौ गैया ससेल' थाबायनानैबो फैनो हायो आरो बेनिफ्राय जों बे खाथियावनो संनानै जानो मोननाय माने मोखाङाव मोनसे दखान दं बे दखानानो बे माबाखौ गासै माबाखौ सालायजोबो आरो बेनिफ्राय गावनो दखानबो होयो बेनावनो जों बायजोबो बेनावनो जों माबाजोबो बेनिफ्राय माबा दैखौ मा खालामनांगौ लोगोफोर गाइखेर जुदि थाफैबायनो गोनां जायोब्ला आरोखि दैखौ नोंथांमोनहा बायलायलायाबाबो जायो मानोना गोबाव अपारेसनाव 12-15 दिनाथ' थाखानांगौ जायो नालाय ओंखायनो दैखौ मेडिकेलावबो मोनो मेडिकेलनिफ्रायबो लाबोनो हायो आं आइडिया खिन्थाहरखुमाबाय आरो ओमफ्राय नैबे जों जेराव थादों बेयावबो माने बरिं माने दै बोखोनाय समाव माने लोंग्रा दैबो ओंखारखायो बेखौ आंनो सुइटारा खिन्थाखोमादों आरो ओमफ्राय खिन्थानानै नोंसोर इसेबां गोबाव थानाय बेसेबां बायनानै लोङो बेयावनो माने जेब्ला दै बोखोयोना अब्लानो दैया लोंग्रा दैबो माने नैबे पाइपजों फैयो होननानै खिन्थानायखाय जों दा आइडियाखौ रोंबाय आरो दै बायनायाव बिराद थाङो नङाबा बथलसेयाव 20 थाखा गिदिरा बेसे ओंखाम संनाय लोंनाय बेसे बायनाय मेडिकेलावथ' दै गुदुंबो नांगौ जायो मायो ओमफ्राय
आङो दा ओंखायनो नोंथांमोननो खिन्थाहरदों आरो जों जेराव थादों माने खाथियावनो आरो अनक इन्सटिटिउटनि दखान मोनसे दखान दङ बेनिफ्राय बेहाय थाफैबायोब्ला माने दैखौ बायलायलायाबाबो जायो मेडिकेलनिफ्रायबो लाबोनो हायो मेडिकेलावबो मोनखायो गाहायावनो माबा संनानै लांथारसै बेथ' बारा जानो